बिराद गोजोननाय मोनदों मोनसे खारना जाहैबाय दिनै जि फोथाराव गेलेदों बे आंनि गामि आंनि समस्ति दिनै मोनसे जों सुजुग मोनदों जोंनि बे फिसा गामिखौ इन्टारनेशनेल मोनसे कान्ट्रि जोंनि नेबार कान्ट्रि भुटाननि प्लेयार भुटान दैदेनगिरिफोरखौ जों दिनै गावनि फिल्डआव लाबोनो हादों आरो जोंनि जायफोरनाखि बयजोंबो मोजां मोनजाग्रा बर'नि आर्टिस्टफोर बिथांमोनाबो दिनै जोंनि गामियाव फैनाया जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव ओंखायनो आं गोजोनदों आरो मोनसेया जाहैबाय भुटान आरो इन्डिया जोंनि गेजेराव जिहेतु मोनसे रिलेसन भुटान इन्डिया जि फ्रेन्डशिप रिलेसन फ्रेन्डशिप एस'सिएसन बे एस'सिएसननि गेजेरजों फ्राय 6-7 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मोनसे अर्गानाइजेसन दानानै बिथांमोना रिलेसन खालामफिननो नागिरदों मानो होनोब्ला खोथाया जाहैबाय भुटान आरो इन्डिया बा जोंनि ओनसोलजों गोदोनिफ्रायनो खोब मोजां रिलेसन दंखायो जों साफ्रोमबो उन्दै समाव जों मिथियोमोन गंगार राजा गंगार सेमसा माने जों मिथिगौ बिथांमोना लेबि लाबोयो नङा होमबा जाब्रां लाबोयो कमला लाबोयो ना गोरान लाबोयो जों बेखौ बयबो मिथिगौ खिन्थु बे रिलेसना जोंनि गेजेराव माने समजों लोगोसे जिहेतु जोंनि गेजेराव बहुत आन्दलन जाबाय माबा जाबाय जोबलांदोंमोन खिन्थु बै जोंनि जि मोनसे रिलेसन बे रिलेसनखौ जिहेतु दा जों दैदेनगिरिफ्रा गोबां सानलायनानै भुटाननियानो होन जोंनियानो होन बिथांमोना जिहेतु लाबोफिननो नागिरदों बे खोब मोजां जादों आरो दा बेखौनो दिनै रायजोफोरखौ मिथिहोनो बिथांमोना फ्रेन्डशिप जि फुटबल मेट्च खुंदों खोब मोजां जादों बेनि गेजेरजों दिनै रायजोफ्रा मिथिबाय भुटान आरो इन्डिया जे रिलेसन खालामफिननो बिथांमोना सेस्था खालामगासिनो दङ बे खोथाखौ दिनै रायजोफ्राबो मिथिबाय आरो दा ओंखायनो आं खोब मोजां मोनदों जाहाथे जोंनि रिलेसना मजबुत जाफिनो जिहेतु जों बुंनो थाङोब्ला बिथांमोनजों जोंजों गासिबो दिगाव सोमोन्दो दङ जोंनि महर मोखां जानाय थानाय जों जिहेतु मंगलियान गस्टिनि मानसि रिलेसन मोनसे दंखायो हिसाबै बे रिलेसनखौ लाखिफिनलायनो हायोबा जोंनि गेजेराव मोजां जायो आरो मोनसेया जाहैबाय बेफार बानिज्य जोङो जिहेतु खाथियावनो मोनसे नेबार कान्ट्रि दं इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जोंनि जि फरेन रिलेसनशिप बेबो मोजां बांद्राय रेस्ट्रिक्सन गैया माने इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जों उइदाउट पासपर्ट थांलाय फैलाय खालामनो हायो दा बेवहाय जोंनि बिजनेसनि जुदि जोङो एडभान्टेज जों हायोब्ला लानांगौ आरो थारैनो बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जिथु मोननै हादोरनि जिथु इउनिटि बा खौसेथि बे थारैनो फैगोन नामा थारैनो फैगोन बेयो जोंनि गेजेराव जेब्ला आन्डारस्टेन्डिंआ फैगोन फ्रेन्डशिपनि गेजेरजों जथेस्थ' फैगोन थांलाय फैलाय जागोन आन्डारस्टेन्डिं फैगोन जथेस्थ' माने जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन आरो जों इन्डिया हिसाबै जों साननांगोन अकल जोङो बड'लेण्डनि मानसि सानबाल' जानाय नङा जों एज ए इन्डिया हिसाबै जिहेतु इन्टारनेसनेल जोंहा ट्रेड दङ बर्डारफ्राव दा बिसिनि बिथांमोना जोंनि इन्टारनेसनेल बर्डार थानाय हिसाबै बिथांमोननिफ्राय जों जथेस्थ' बे रिलेसननि गेजेरजों बे खेथ्रआवबो जों सहाय मोनगोन आरो बिसानिसिम मा बुंनो थागोन सार आं बिसानिसिम आंनिफ्राय मेनि कंग्रेचुलेसन थेंक्स आरो उइसबो जासिदों जाहाथे बिथांमोना बे जिखिनि फरामनि गेजेरजों जोंनि गेजेराव रिलेसनशिप मेनटेन खालामदों बे जाहाथे मजबुत जाबावो आरो अराय सम बिथांमोना बेखौ लांबाय थानो हायो थैंक यू जो फुटबॉल टूर्नामेंट हुआ इस विषय में आप क्या बोलेंगे अभी इसमें हमारा तब क्या बोलेगा ऐसे है अभी भूटान इंडिया बोलने से हम लोग का नाम सुनने से ऐसे इंडिया बोलने से हम लोग भूटान का जितने भी है हम लोग बहुत खुश हो रहा है ऐसे बगल में होने के कारण में भूटान का बोलने से आप लोग खुशी होता होगा और जितना खाना पीना से लेके नून चपाती से लेके आप लोग का यहाँ से हम लोग लेके जा रहे हैं और आप लोग का बड़ा भाई होगा तो हम लोग छोटा भाई होगा और हम लोग सब काम के लिए हम लोग खुश है और हम लोग रिश्ता आगे से हम लोग का अच्छा है और इसी से आगे हम लोग का बाल बच्चा को समय में अच्छा से बन के अच्छा से हम लोग बिजनेस लोग करने के लिए हम लोग का पहले तो भूटान और इंडिया के बीच में बहुत गहरा संबंध था लेकिन आजकल हम लोग इसको थोड़ा कम होते जा रहे देखा रहे इस विषय में आप क्या बोलेंगे अभी ये है कि हम लोग एक विवा भूटान इंडिया फ्रेंडशिप एसोसिएशन का NGO है और जितना भी गवर्नमेंट का पॉलिसी है वो लोग हाथ लगाने हम लोग नहीं सकेगा ये आप लोग जानना पड़ेगा फिर भी हम इतना जानता है अभी जो गैरेज में आना जाना के लिए माना नहीं है आना है लेकिन थोड़ा से वो एंट्री करके हम लोग का कोई को पीछे थोड़ा हम लोग का नाम लोग देख के और आप लोग का वोटर कार्ड लोग दिखा के देना है
ऐसे हम लोग इंडिया आते हैं, हम लोग SSP का वो हम लोग का आइडेंटिटी कार्ड दिखाता है और गेट में हम लोग का भी आइडेंटिटी कार्ड लोग दिखा के ये आते हैं और दूसरा अलग कुछ भी नहीं है। दो महारथी टीम एक खेलने के लिए तैयार है कुर्मा का और फिर से दर्शक के अच्छा ये है ऐसे हम बगल का ये भेड़ाकुंटा जाने के हम लिए ऐसे लौरी पर है और हमारा इसी जगह में लेके हरसिंगा टांगला दिम्बाकुशी लोग का हम लोग का बहुत कुर्मा था। अभी कुर्मा हम लोग का दोनों ही टीम आगे 90s को आगे में था। 90s को समय में आप लोग का थोड़ा इसमें जुलूस हुआ। जुलूस के समय में हम लोग नीचे आने का भी अपना से डर हो गया और इतना हम लोग का गोंगार कुर्मा बोल के हम लोग का बहुत अच्छा करके हम लोग आते गोरा लेके इधर आके दिन रात हम लोग बच्चा लोग इधर आप लोग के साथ छोड़ के माँ पिताजी लोग दान चावल गोरा में लेके ऊपर जाता था। ये रिश्ता थोड़ा कम हो गया। फिर अभी आज से हम लोग का MLA सर को भी हम बोला थोड़ा लीबी जबरंग और सुखा मुला ये लोग थोड़ा से हम लोग का काउंटर दीजिए। बाजार कहाँ में है, सपोज टांगला में होता है, कभी वो उनमरी में होता है, जहाँ में भी देने से हम लोग को वो रिश्ता छोटा से टेबल रख के हम लोग को शुरू करेगा। इसी की वजह से एक तो हम लोग का भूटान का माल खाना पीना वो लोग भी आप लोग को मिल जाएगा। हम लोग का रिश्ता भी और बढ़ने के लिए आगे आए। इन्डो भुटान जिथु फ्रेंडशिप फुटबल टुर्नामेंट बेयाव सोलिगासिनो दं बे बिथिङाव बिसानि जानानै रायजोफोरजों मा मेसेज होगोन? मेसेजआ बेनो गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो जोंनि अननाय आरो खुलुमनाय आरो नैबे हाबाफारियाव सफैनायनि थाखाय जोङो बयबो खौरां बिजोंखौनो जों साबायखर थाबाय। दा मेसेज हिसाबै बुंनो थाङोब्ला जों जिहेथु गोदो गोदायनिफ्रायनो आजौ आजैनिफ्रायनो आबौ आबैसिम जों नुनो मोन्दोंमोन जे भुटाननिफ्राय जोंनि आलासि माखासे फैयोमोन माइ हाखांनाय लोगो लोगो। बे समाव जों उन्दै उन्दैमोन बिथांमोना गावनि आंगोनि मानसि होननानै फैयोमोन, नागिरफैयोमोन, गराय लाना फैयोमोन। जों नुबोदों बिथांमोना गोबां जेरै जाब्रांफोर लाबोयोमोन, फानलु गोरानफोर लाबोयोमन। बेबायदिनो बिथांमोनाबो जोंनि बे गाहायाव जि गावसोरनि आंगोनि आलासि दंमोन बिथांमोनाव फैनानै माइ दै बायदि बायदि गय फाथै लानानै थाङोमोन। बेबायदिनो थांलाय फैलाय मोनसे समावहाय दङमोन। नाथाय मुगानि सोलायनायाव मा जाबोखो दिनै बिसोरनि आरो जोंनि थांलाय फैलाय आरो जाथि बंस खुरमाफोरा जोबलांनो हमबाय। दा बेखौनो जोङो जे जोंनि जे बल खेला नैदे जोलुर गेलेनाय बादायनाय होदों भुटान बांथार FC आरो जोंनि बिसा। दा उद्देश्यआ बेनो जे जाहाथे जोंनि आरो बिसोरनि जे गेजेराव थानाय सोमोन्दो बे सोमोन्दोआ जाहाथे मोजां मोजां आरोबाव जाफुंफिनो। जोंबो थांनाय आरो बिसोर फैनाय बेबायदि राहा लामाफ्रा आरो फिन जोंनि गेजेराव नुजाथियो। बेखौनो बे मिजिंजोंनो जों बे खेलाखौ होनाय जादों। आरो भुटान बर्डाराव थानाय आरो जोंनि आसाम बर्डार बिटिआ बर्डाराव थानाय सुबुं आरो बे भुटाननि सुबुंफ्रा जाहाथे अनलायनानै गोजों राहा लामा आरो जोंनि गेजेराव खौसेथि थायो। बेबायदि खौसेथिनि आरो गोजों राहा लामा जेरैबो जेथिंबो जाहाथे जेबो खैफोद आफोद गैया। बेबायदिनो जोंनि जिउ खुंलायनायाव जाहाथे जेबो खैफोद फैया, एना एनि फैया, बेखौ जोङो खौसेथियाव लाबोफिननायनि मिजिंजों बे खेलाखौ होनाय जादों।